Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय। मोनसे हेन्डलुम टेक्सटाइल पार्कआव दङ। बेयो जाहैबाय कारुवा जान मुसलपुर। बेबो मिन्थिखायो दा नायदो नोंथांमोना। नै बेनो मुसलपुरनि कारुवा जान मुसलपुर हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल पार्क बेनो सफैथारबाय गाइस। जोङो हाबैनोसै जि दाग्रा सिंथाराव हाबैनानै नायनायसै र'। हाबदो बाबारे हाब बरिया बरियालै लकेल इन्दि जोबना मादै हा मारै टसपनि मुगा टसप ना हाब बोरै बोरै दायोफालाय नोंसोर ट्रेनिं होखाजोबनाय दाग्राफ्रा ओंखाम जानो थांदो दां नंगौ ओमफ्राय नोंना खामानिया आंनिया खामानिया मुस्रा जगार ए नैबे ना आदसा आदसा दे एसे नायनो दे बाबारे मा माथो सेम टु सेम जोब गासैबो नायग्रा जोब ना मादैयाबो मावो बेखौ मावो ए ट्रेनिं लाखानाय ना औ ए सानसेयाव गांबेसे गाहाम हायो गांनै ए आदसा बेयो ओमफ्राय बेनिफ्राय साप्लाय जायोना मालिकआ लाङो ए नोंसोरखौ बेथनदारि बादि मावहोबाय खस्थ' जायोना खस्थ' जायो मावनायाव ए जिबना मोजां सोलियो बेजों दे मोजां सोलिनांगौ दे मोजां ना आयं खस्थ' जायो नामा एसे ए दरमाफ्रा मोजां मोनो बेथना मोजां मोनो दे एसे खस्थ' जायोना बांद्राय नङा औ एसे खेबनि बैखौबो नैबे आगर नैबे पेपार बादि लिंलाबा आगर जाहैदों ओमफ्राय मोजां जिउ खुंनो हायोना बेजों बेथनजों ना थांना थानो थाखाय हायो खस्थ'बाबो बिदिनो मावो गामियावथ' आरो हाजिरा मोनबाय हाया औ बेयाव आरो हदाय मावबानो 200-300 थाखायो बे कारने आरो मावबाय ओमफ्राय बाराद्रायबो खस्थ'द्राय जायाना जायो जोंबो थांलाय फैलाय खस्थ' नङा नैबे खामानि मावनायाव थांलाय फैलायाथ' जाबाय दे इयाव बारा एसेबां माबा नङा नैबावहाय बारा खस्थ' नङा जिरायना जनाय आदसा दे बेखौनो मावबाय था होमबा दे आयं आलदा आगर आं बेखौ मा जिनिस सोंबाय थादों दहाय लेखाखौ ए आगरसो बियो होमबा ना नोंथांमोनाथ' गाइस मिथिखाबाय दाथ' नैबे जि दाग्रा बेफोरखौथ' नुनो मोनखाबाय आरो ओंखाम जाहैजोबनाय समावनो थाग थि आनफर्चुनेटलि जों सफैबाय दा मादैमोन दं सानैसो बिसोरनाव सोंनानै मिथिबाय आंथ' बारा बुंफ्लेबाय थाला बेनि सोमोन्दै दानि जुगाव मिथिखायो जेरावबो ससियेल मिडिया नुजोबखायो नालाय बेनिफ्राय बाथ्राया जाहैबाय सोलियो जाहैबाय उदैखौ सुफुंनो थाखाय बेजोंबो मोजां सोलियो आरो मादै सासेयाथ' खस्थ' नङा होनबावदोंसो खामानिया फार्ट दंजोबो बावहाय माने नैबे जि दानाय मुसा सानाय ना मा होनो बिनि आलदा दंजोबो दा होमबाथ' बेजोंबो सोलिनो हायो बे बुस्थुखौल' मेसेजखौ फोरमायनो बे भिडिअखौ लानाय जादों आरो दा भिडिअआ जोबथ'वाखै गाइस नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम नायहरनानै फांखा होलायलायो माथो जिरायनाया ओरैथिं जिरायगोन दे It's blank. Nothing is here. Huh? This type.
बा गोबा सुथि ना मा होनो बेखौलाय दाम खमनि मोनदो ए जों ओमफ्राय फाथायला हरजोबसै ना दाम खमनि मोनग्रा मिथिया माने जेनेबा साइजखौ नायनानै ना माबाथाय औ दे फै गैयालै नुबाय नोङो फिदिं जाना जायाब्रा एसे ओरैनो फिदिंनाय नुदोंमोनलां सोरखौथ' गिनोब्रा लकेलावलाय गिदिङो खोमा ए जों हिनजावफोरनि माबाना अमेनफोरनि बेखौ सालायना होबा औ हौवाफ्राबो मावो ना दे जाबाय होनबालाय गाफ्लांलाबायबायलै मालाय खस्थ' माबानायखौ मावबायबो नै फैदो ओंखारसिगोनलै हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल पार्क मुसलपुर बेवहाय नायबाय मोननै जायगायाव सि दाग्राफोरनि अबस्थाखौ एसे नायबाय सि दानायखौ एसे सोंबाय सानैसो सुबुंनाव फंनैसो खोथा सोंबाय सासेया बुंबाय जे बाराद्राय खस्थ' जाया जिउ खुंनो आरामसे हायो सासेयाबो होनबाय फन फैना सासेया बुंबाय बाराद्राय खस्थ'थ' गैया जिउ खुंनो आरामसे सोलिनो हायो बिदिनो सासेयाबो एनादार वानाबो बुंबाय जे जिउखौथ' खुंनो हायो एसे एनै सोलियो हाजिराथ' बहाबा मोननो सोलिनो हायो जादों बाराद्राय खस्थ' मोना थांलाय फैलायाव खस्थ' जायो बेनिफ्राय बे खामानियालाय जिरायनाय नालाय बाराद्राय खस्थ' मोना जादों आरो दा बेफोरखौनो सोंनानै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय नोंथांमोना नायग्राफ्रा आंनि इउटुब फेमिलिफ्रा मा सानो नोंसिनि सायावसै बेखौनो आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय दा जोबनायाव जायफोर जोबजासिम नायबाय बिथांमोननो साबायखर बावबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल